रानियाय नों माबाफोर जानो लुबैदों नों मा जानो लुबैदों फै जाफै नों बेयाव जानो लुबैनायफोरखौ जादो बेनिफ्राय आं नोंखौ शपिं खालामनो लानानै थांगोन नोंनो मा नांगौ गस्ला लबर किलिप आसान पायेल नोंनो मा नांगौ रानि नों गासैखौबो लाफै आं आइजों थांनो आंखौ आंनि आइजों दोननानै फै माबा मोनसे जानो थोनोब्लाबो माबा मोनसे लानो थोनोब्लाबो खालि आइ माबोरै बावहोनो हाबावगोन आं बे आइ सोदोबखौ बिनि खुगानिफ्राय बिनि गोसोनिफ्राय माबोरै खोमोर हाबावगोन आं मानो बुजिनो नाजाया बे गथ'आ बे गथ'खौ दिनै मोननो थाखाय एथ' थाखा फैसा खरस खालामनानै बेखौ दिनै बेयाव लानानै फैबाय आं बिनि माथो गोमानायखौ लाख थाखा होनानै फाहामनानै बेखौ रायलायहोनो हाबाय आं एथ' अनो आं बेखौ दिनैसिम फंसे खोथा बुङाखै रायाखै होमबाबो दिनै बे खालि मानो आं दे बेनि बिफा बेखौ बिनो खोन्थाबाबो बियो मानो मानिया रानि नों खालि आइल' मानो फंफ्रोमबो खोथायाव आंबोथ' नोंनि बिफाना आं नोंखौ बुंदोंना नोंखौ माब्लाबाबो बिमानि आंखाल आं जाहोआ होननानै नोंनि थाखाय आंनो आइ आंनो आफा नोंनि थाखाय आंनो गासै संसार आंनि अनगा नोंहा आरो रावबो गैला बे दिल्लीनिफ्राय नोंखौ नोंनि आइसिम सोर लानानै थांबावगोन आं नोंखौ बुंखादों माथो आंनि आइया आंखौ दसे नुवाबानो गाबो आइया आंखौ जोबोर अनो जानांगौ दायो आइया आंखौ नागिरनानै जोबोर गाबगासिनो आंखौ आइजों लानानै थौ नोंबो आइजों थौ होमबा रानि आं नोंनो बेखौबो खोन्थाखाबाय नोंनि आइजों आरो आंजों मानो गोरोबनो हाया जोंनि गेजेराव मा दं रानि नों बुजिलाय नोंदि रायलायनो रोङामोन आं दे नोंनि थाखाय बेसेबां लाख थाखा गारनानै नोंखौ रायलायहोदों नोंखौ फाहामदों अब्ला आं नोंखौ अना रानि देनां थांगोन नों सिख्ला गिदिर जाबाव अब्ला नोंनि आइनि सेराव थांगोन रानि नों बेयावनो थाथ' दे नों मा जागोन बुं नोंनो जाग्रा लानानै फैनि नों बेयावनो थाथ' दै आं नोंनि थाखाय जाग्रा लानानै फैनि आया बैलाय नंगौना नङा जाखो बै मैया हराव आङो निउसाव नुनाया आया बै गथ'आनो दानथ' नङा माथो बेनो एखेथार आं बे गथ'जों रायलायनि मा जागोन आइ आइसक्रिम नों गाबनो नांला आइ नों बेयावनो थाथ' दै जेरावबो दा थांखा आं लानानै फैनि नोंनो आइसक्रिम बे जायगायाव रावबो मोजां मानसि गैया बेबायदि नोंसोर बायदि गथ'फोरखौ नुयोब्ला रायलायफ्रिनो लानानै थाङो आरो मेगन केकनिक देरन होयो बे जायगाया मोजां नङा बेनिखायनो रावजोंबो दा रायलाय रावजोंबो दा थां बेयावनो था नै थांगोन नै फैगोन आं हेलौ ओइ रानि सोर नोङो मानो फैदों आंनि सेराव थां बेयाव रावबो मोजां मानसि गैयानो बिनि मानसिफोरा खावना लांनानै जोंबायदि उन्दै गथ'खौ मेगन एख्ल'यैनो केकनि खावोनो थां नोङो आंखौ रावजोंबो रायलायनो होआखै रावजोंबो थांनोबो होआखै थां नोङो सोर नङा नानि नों गिनो नाङा बे जायगायाव गुबुन हारिफ्रासो बेफोरबायदि खालामो नाथाय आंथ' बर'सो ना नानि आं नोंजों मोनसे गोनांथि खोथा रायलायनो नों सोर आंनि आइया जोबोर गोजानाव दङ आंनि आइया आंखौ सानफ्रोमबो नागिरबाय दङ खोमा आंखौ नों आइनिसिम लानानै थांनो हागोन ना मा बिदिब्ला आंनि साननाया नंमारगौ आंनि खुगाजों रायलायै सिगाङावनो माथो बियो गावनो फोरमायनानै लाजोब्बाय नानि बे नोंनि सेराव थानाय मानसिया सोर आंथ' बेखौ उन्दैनिफ्राय नुवाखै नाथाय बियो बुंदों आं बिनि फिसाजोनो आरो बियो आंनि बिफानो आंथ' उन्दैनिफ्राय रावबो बिफानि अननायखौनो मोनाखै बिनो आंनि आबौआ हरदों आंखौ मा बिबौआ हरदों बिदिब्लाथ' आंनि साननाया नङा खोमा आंखौ लानानै थौ आंनि आइनिसिम बियो आंखौ माब्लाबाबो आंनि आइनि सेराव लानानै थांनाय नङा गोबां बुंबाय आंखौ लानानै थौ नाथाय बे आंखौ लाना थांनो नागिरा नोंनो लानानै थां थौ ना दोनहै आंनि गामिनि नामा उरला गोजौ फोथार आं मोनथियो होद आंनि साननाया नङा दांलै बियो माथो मैया बाथौरियाव बुंनायाथ' बबि होननानैसो बुंदोंमोन बे गथ'आथ' माथो दाउ मैना बायदि लेब रायलायगासिनो नंगौना नङा जाखोब्रा दा लानानै थांलाबायबाबो मालायनि जायगायाव दुबाथ' बुजाया बे आं सिखाव मानसि होननानै मानसि खावग्रा होननानै दुबाथ' बुबालाय आंखौ नानि
आं मैया निउसाव नुदोंमोन आरोना नों बायदि सेहेरानि सासे गथ' गोमादों होननानै बाथरियाव नुदोंमोन बेनिखायनो नोंजों रायलायदोंमोन आं आरो बै गोमानाय गथ'खौथ' बबि होननानैसो बुंदोंमोन नों नङा नानि दे नों गाज्रि दामोनसै नोंखौ आं नोंनि आइनिसिम लाना थांनो हानाय नङा मानोना बै गोमानाय गथ'आ बबिमोन नाथाय नोंथ' बबि नङा आंबो बबिमोन नाथाय बे आंनि आफा होनबाय थानाय मानसिया बियो आंखौ डक्टरनियाव लांनानै आंखौ रायलायहोनानै लानानै फैबाय आरो आं मोजां जाबाय बिदिब्ला नोंनो आंनि आदानि फिसाजा नों आजों गोख्रै फैदो हारे रानि हारे रानि सोरजों थांलाबायखो नोङो रानि रथ' हारे आंनि फिसाजोखौ मानो लानानै थांखो सोर बियो नानि खारदो गोख्रै खारदो गोख्रै गोख्रै नङाबा जोंखौ दानो होसोनानै मोनगोन आरो होसोनानै मोनोबाथाय नोंजों लोगोसे आंबो थैफागोन आरो जों माब्लाबाबो बे जायगानिफ्राय रैखा मोननाय नङा दे गोख्रै खारदो दे रानि रानि नों बबेयाव थांखो सोर मानसिजों खारफालांखो नोंखौ एथ' फसायदों आं नोंनि बिफा नोंखौ अननानै नोंनि थाखाय लाख थाखा गारबाय आङो नोंनि रावखौ रायलायहोबाय आङो नाथाय नों दिनै सोरजों थांखो नोंखौ दा बबेयाव नागिरना मोनबावगोन आं बबेयाव नागिरबावगोन आं नोंखौ सोरजों थांखो नोंबा नों आंखौ मानो बुजियासै फिसा हिनजाव नोंखौ आरो आं माब्रै मोनबावगोन सानदोंमोन नोंखौ गावनि आंगो खालामनानै लाजोबनो हायोब्ला बिमानि सेराव सानसे नुजाहैगोन बिमाजों गोरोबफिननायनि नोंल'मोन सिमां नाथाय दिनै गासैबो बायफ्लेबाय नों सोरजों थांखो बबेयाव थांखो नोंखौ बबेयाव नागिरना मोनबावगोन नों गिनो नाङा आं नोंखौ जेबो खालामा बे जोंनि रुम नों बेयाव रावखौबो गिनो नाङा आरो जेरावबो ओंखारनो नाङा बेयाव नोंखौ रावबो नागिरनानै मोनफैनाय नङा जागोन दे रुमबां नों बबेयाव दङ नै रुमबां नों ओंखारबोलाय आं दे नोंनो हराव उन्दुनाय समाव खोन्थादोंमोन ना बाजै जोमैनि मानसि गोमादों होननानै नै आं मोननानै लाना फैबाय आयु नोंगौना नङा जाखो बोरो रुमबां नाय हनै बै गथ'आनो बे गथ'खौ आं थिग टाइमाव लोगो मोनबाय रुमबां बिनि बिफा ना मा बियो नागिरगासिनो नों बेखौ मोजाङैनो लाखि आयु फिसा अन्थाव बाथाव सोरबायदि मानसिया नोंखौ बे जायगायाव खावनानै लाबोखो दे नाथाय बेथ' रायलायनो रोङा दा बेजों माबोरै रायलायबाय थागोन आं रायलायनो रोङो माथो निउसाव नुनायालाय रायलायनो रोङा बबि होननानैसो बुंदोंमोन औ आं बबिमोन नाथाय आं रायलायनो रोंबाय आयु रायलायमारदोंथ' नाथाय नोंखौ नोंनि न'निफ्राय सोर बेबायदि खावनानै लाबोखो नों गोसोआव दङ नोंगौ आं रायलायनो रोङामोन नाथाय बै आंनि आफा होननाया आंखौ फाहामबाय नाथाय बेसे सैथो आं बेखौ मोनथिया बे दे आंनि आफा बे बुंदों आं नोंनि बिफा बियो आरो गावसोरनि गोबां जारिमिनफोरखौ आंनो फोरमायदों नाथाय आंथ' माब्लाबाबो उन्दैनिफ्रायनो बिफा मोनाखै आं माब्लाबाबो गोसोआव गैया आंनि आबै दङ आबौ दङ आइ दङ आरो आंनि आबै गिदिर दङ आबौ गिदिर दङ आंनि आबैया आंखौ रायलायनो रोङाखायनो सैया आंनि आबौआ आंखौ अनो आरो आंनि आइयाथ' आंखौ जोबोर अनो आं दसे गैयाबानो आंनि आइया थानो हाया जानांगौ दायो आंनि आइया गाबगासिनो आंखौ गोसोखांनानै आंनि आबौआ आंखौ रायलायनो रोंथों होननानै आंखौ बै आफा होननायनो हरदों नाथाय बियो आंखौ गोजानाव लानानै फैबाय आं दा जोबोर आइजों थांनो लुबैयो बै मानसिया आंनि बिफा नंमारगौना नंमारा आं बेखौबो मिन्थिया दा आं खालि आइजोंल' थांनो नों दायो खालि आंनो मोनसे खोथाखौल' बुंदो नों बेखौ बुंनो हायोब्लानो नों नोंनि आइजों थांनो मोनसिगोन नों बुंलाय नोंनि आइनि नामा मा आरो नोंनि आबै आबौनि नामा मा आरो नों दे बुंदों आंहा आबौ गिदिरबो दङ आबै गिदिरबो दङ होननानै बिसोरनि मुंफोरा मा नों खोन्थानो रोंगोन आंनि आइखौ गासैबो दैजि होननानै गाबज्रियो आरो आंनि आबौनि नामा अलंबार होनो आरो आंनि आबैखौ जोमै होननानै बुङो आरो आंनि आबै गिदिरनि नामखौ आबै सोरांस्रि आरो आबौनि नामा आबौ देरहा बिदिब्ला नंमारगौ
आयै फिसा बोरैबा इसोरनि अननायाव नोंखौ थाबैनो जोङो लोगो मोनबाय। आयै जों लोगो मोनसननायखायसो मोनसननाय, नङाब्लाथ' आलाय-आथानि जाथारबायमोन। खोनादों फेथें, गोख्रैनो फन हरदो। नोंथ' बै निउसाव होनाय नम्बरखौ लाखिदों ना? नंगौ लाखिदों। थारैनो आं फन हरमानिसै। हाबाब बोरैथो आं एथ' ग्रोबै लोगो मोनखो बे गथ'खौ। र' आं दाननो फन हरथारनोसै। आयै गथ'आ अन्थाव बाथाव, नों जेबो सिन्था खालामनो नाङा। नोंसोरनि न'आवनो जों गोदो थानानै फैनाय, जों मोजाङैनो सिनायो। नाथाय नोंखौसो लोगो मोनाखै आरो नोंबो जोंखौ माब्लाबाबो नुवाखै। फै नों बेयाव जिरायदो, नोंखौ जोङो थाबैनो लानानै थांगोन नोंनि आबै-आबौनि न'आव, नोंनि आइनि सेराव। आं दानो थांनो लुबैयो आइनि सेराव। जागोन दे, जोंथ' दा बेसेबांबा गोजानावसो दङ ना, दानो थांनो होनब्ला मोननाय नङा। जोङो टिकेट दाननांगोन, गारि गाखोलांनांगोन, ओमफ्रायसो सहैगोन। फैदो, नों माबाफोर जानानै लादो। नों सिन्था खालामनो नांला, जों नोंखौ न'आव दोननानै फैसिगोन।